बाथौइजम लिरनाय आरो फैबाय थानाय भारत सरकारनि सुबुं सानखोनि सायाव जर'खा सावरायमेल खुंदों। तामुलपुर जिल्लानि गरेसरनि बिष्णुराभा न'ब्लाङाव दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव मोनसे जर'खा सावरायमेल खुंनाय जायो। फैबाय थानाय भारत सरकारनि सुबुं सानखोआव धोरोमनि कलम बाथौइजम लिरनाय आरो बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ सिनायथिनाय थांखिजों दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिया आफादगिरि सभाराम बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै गणेश दैमारी बिथांमोननि दैदेननायजों बर' हारिनि गेदेमा सानसुमै फोरोंगिरि आरो समाज सिबियारि गोरायुं राजखान्थिगिरि दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे जर'खा सावरायमेल लानाय जायो आरो बे सावरायमेलाव बाहागो लायो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारि, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, मोनसे समनि गोख्रों रेडिअ' महरगिरि एबा गागि थुनलाइगिरि गंगाधर रामसियारि नुजाथियो आरो आगुनि बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर' आरो बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि प्रशान्त बर' बिथांमोनजों लोगोसेनो गोबां सानसुमैजिबि बिथांमोनाबो बाहागो लायो आरो फैगौ सुबुं सानखोआव बर' हारि महरै धोरोमनि कलमाव बाथौइजम लिरनो थाखाय बर' हारियाव थानाय गुबुन गुबुन धोरोमनि सिबियारि बिथांमोनखौ लाफानानै माबायदियै बाथौइजम लिरनो हागोन बेफोर आयदाखौ लानानै गुवारै सावरायनाय जायो। धोरोमनि बेलायाव बयहाबोथ' मोनथाय थानाया थायो। दा जों उन्दैनिफ्रायनो जेखौ जोङो गावखौ जोङो बिमा बिफाया बाथौइजमखौ खालामबोदोंमोनब्ला आरो बै समावबो आंहा गोसोआव दं आं बाथौखौ लिरदोंमोन। आं दहाय आंनिया बिबुंथि बेखौनो होनदों जे जोंनि भारत हादरनि संबिजिदा बयखौबो मोनसे मोनथाय होदों। दिनै मोनसे सेन्सास जागासिनो दङ। बेवहाय बर'फ्रा गावखौनो गुदियै बाथौइजम होनना सानना लायो बादियैनो जों खावलायनो हायो आरो जों गुरैयै खावलायनो नाजादों। दिनैनि समाव जाय बर'फ्रा गोदोनि खोथाखौ साननानैबाबो जायफ्रा गोबाङाथ' जोंनिया धोरोम नङा होननानै बुंबावदों। जोंनि बर'फोरनि धोरोम बे बाथौ धोरोमनिफ्राय गोजानाव थानानैबाबो गुबुन गुबुन मोनसे लामाजों बिथांमोना गावखौनो धोरोमनि दिनै मोनसे गोनांथार हाबाफारि लानानै बेहाय सानसुमैफोरनि सावरायमेल जुथुमनाय जादोंमोन गरेस्वर बिष्णुराभा न'ब्लाङाव। बे जोबोरै गोनांथार आयदाखौ लानानै सावरायनाय जादों। बेनो जाहैबाय बाथौइजम आरो फैबाय थानाय बाथौ सेन्सासखौ जेनेरेल सेन्सासखौ लानानै सावरायनाय जादों। बेहाय दिनैनि सानसेनि हाबाफारियाव जों दिनैनि बे मेहेरगोनां सानसुमै मेलखौ बेखेवनानै होयो गरेस्वर बियाबनिनो EM महेस्वर बसुमतारी बिथाङा आरो बेनिफ्रायनो आब्रुथि गोनाङै दुलाराय बाथौ गौथुमनि मानगिरि आफादगिरि सभाराम बसुमतारी बिथांनि दैदेननायाव दिनैनि बे सानसेनि हाबाफारिया खुंफुंजादों। गमामायैनो दिनै जों गोजोननाय मोन्दों। मानो होनबा दिनै बर'नि जिखिनि गोनांथार आयदाखौ लानानै आरो मावनांगौ आयदाफोरखौ लानानै दिनै गोनांथार सावरायनाय हाबाफारियाव बयबो बर'नि सानसुमैफोरा बाहागो लादों। दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय आरो क'अर्डिनेशननिफ्राय गोसो गोथारै जोंनि सानसुमै बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायदों। गोनां बाथ्राफोरखौ लानानै दिनै जोंनि गेजेराव बाथौ सिबियारिनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे बाथौ क'अर्डिनेशन कमिटि बर'फोरनि गेजेराव थानाय बे मोनसे मैखोम आफाद। बेवहाय जोंनि फैबाय थानाय भारत हादरनि जे मोनसे सेन्सास, बे सेन्सासाव बर' हारिया बाथौइजम हिसाबै बा बाथौ सिबियारि हिसाबै मोनसे हारिनि सिनायथि हिसाबै जोंनि जि मोनसे कलम थानांगौ बेनि सायाव दिनै सावरायदों। आरो बेवहाय बुंनो थाङोब्ला जे बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर' हारिनि गोबां गेदेमा सानसुमैफ्रा बेवहाय बाहागो लादों। गोबां राजखान्थिगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो गोबां धोरोम आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। भारत सरकारनि जे जेनेरेल सेन्सास बेयाव जोंहा जाथि हिसाबै एसे सांग्रां जानो दङ।
दा बिनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव गरेस्वरनि नैबे माबायाव बिष्णुराभा भबनाव जि सावरायमेल जोबोर मोजाङैनो जादों। जों मिथिगौ दाबो माने बे जेनेरेल सेन्सासनि बागै खना खनला थानाय बे बर'फ्रा हयथ' दासिमबो जोङो खौसे जाजोबनो हायाखै। दा जों आसा खालामदों नैबे माने सावराय सांग्रां मेलनि गेजेरजों जों जाहाथे खौसेयै गसंथानो हागोन। ओंखायनो दिनै बेयाव सावरायनायनि मुल